गिबियावनो आंनि अननाय आरो खुलुमनाय नोंथांमोन बयनिसिमबो आङो जासिहरो आरो wish you all happy independence day दिनैहाय आरोबावनो आङो नोंथांमोननि सिगाङावहाय गुबुन आरो मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय थ' दिनैनि बे भिडिअआवहाय आङो क'क्राझारनि मोनसे नार्सिं इनस्टिट्युटआवहाय जानाय घटनाखौ नुदों नालाय थ' बे सोमोन्दोआवनो एसेनो आङो बुंनो सानदों आरो जिहेतु आंबो नार्सिं प्रफेसनावहाय सासे पोस्ट बेसिक बिएससि डिग्री हल्डार थ' आं बेनि थाखायनो आं सानबाय जे नोंथांमोननिसिम एसेनो नार्सिंनि सोमोन्दै जायफ्रा नार्सिंआवहाय इन्सपायार जानानै नार्सिं प्रफेसनखौ मोजां मोननानै नार्सिं फरायनो थाखाय सानदों आरो अलरेडि फरायगासिनो दं नोंथांमोननिसिम आङो आंनि गोरलै बिबुंथिखौ आङो होनो थाखाय सानदों आं बिराद मिनिनो ओंखारबाय आफा नोंखौ बेखौहाय आङो दायो कालार एन्ड शेप बेफोरखौहाय सिनायनोहाय मबाइलावहाय देखायगासिनो दं बायहेरायावथ' लांनानै देखायहैनो मोना नालाय ओमफ्राय गरमजों मानसिया गोलोमबाय थायो थ' एकदम पाउडार फुननानै मावजि खालामनानै दोनजोब्बाय आफा थ' मैया दाखालि आङो ससियेल मिडियाआवहाय क'क्राझारनि जे निवेदिता नार्सिं इनस्टिट्युट नैबे बिसयखौहाय नुनानै आङो एसे सानदों आरो जे गोबाङानो फरायनायावहाय इन्सपायार जायो नार्सिं प्रफेसनावहाय थांनो गोसो जायो नंगौ थारैनो दिनैनि दिनावहाय गासैबो यांस्टारफोर गथ' गथायफोरा जायफ्रा फरायफुगासिनो दं गासैबो फरायनायनि फारसे गोसो होनांगौ दङ आरो बेबादिनो गोबांनो स्टुडेन्टफ्रा गोरिब गैजायि गोबां थायो बेबादिथ' नङाना बयबोनो बिरादनो गोरा गिदिर बेफोरबादि न'खरनिफ्राय फैजोबनाय बेफोरबादि नङा खायफाया ओरैबादि माने गोरिब गोरबा न'खरनिफ्राय फैनाय थायो बेफोरबादि दुखु खस्थ'जोंहाय जिउ खांबोनाङो थ' नाथाय फरायनो लुबैयो आरो फरायनो गोसो जायो गावनि आथिङाव गसंनो माबा मोनसे खालामनो थाखाय गोसो जायो नाथाय लास्टाव थांनानै मा जायो फरायहाय रावबो दिन्थिग्राबो गैलिया रावबो बिसोरखौ बानजायग्राबो गैलिया रावबो माने सोर बिसोरखौ मोजां गाइड खालामगोन बेफोरबादि मानसि गैयिनि थाखायहाय दिनैहाय स्टुडेन्टफ्रा माखासेफ्रा मोजां स्टुडेन्टफोर नाथाय न'खरावबो कन्डिशनफ्रा फेमिलि स्टेटासफ्रा बारा मोजां नङा नैबेफोरबादिनि थाखायहाय खम फैसायावहाय बोरै माबा मोनसे राहाजोंहाय आङो फरायनो हागोन बोरै आं गावनि आथिङाव गसंहैनो हागोन नैबेफोरखौ सानो आरो नाथाय थाङै थाङैहाय समावहाय बे फरायग्रा उन्दै गथ'फोरनि सिमांफ्रा आसुखान्दा जाहैयो बबेबा फेक इनस्टिट्युट बा फेक मानसिफोरनि थाखाय दिनै गाबोन संसारानो गासिबो फेकजोंहाय परिपुर्णसै नालाय बांसिन मोजांनिफ्राय बांसिन मानसिफ्रा गाज्रिखौ मोजां मोनग्रा आरो गाज्रिजोंनो देरहाग्रा जाजोब्बाय आरो दा बिनि थाखायनो मानसिनि भबिष्यतखौ साना लाबानो मानसिफ्रा बिरादनो समावहाय गावखौहायल' गावनि थाखायल' साननानैहाय ओरैबादि सेल्फिश जाबाय आरो जे मानसिफोरनि लाइफखौहाय बरबाद खालामो गोरिब गोरबा गथ'फोरनि लाइफखौहाय बरबाद खालामो बिनि थाखायनो साफ्रोमबो गथ'फ्रा जायफ्रा फिउचार आरो भबिष्यतखौ साननानैहाय मोनसे सिमां लानानै फरायगासिनो दङ दुखु खस्थ' सैसोनानै दुखु दाहा लानानै थ' फंबाय बिनानाव नोंसोरो डिमटिभेट जानायनि दरकार गैया मानोना दिनैनि दिनावहाय नार्सिंआ हाइलि क्वालिफाइड मोनसे नभेल प्रफेसन बियो नाथाय फेक इनस्टिट्युटफ्रावहाय एडमिसन लानो नाङा थ' जिखुनु नार्सिं इनस्टिट्युटनावहाय एडमिसन जानायनि सिगां मोनसे नार्सिं इनस्टिट्युटनिया एएनएम बिएससि पोस्ट बिएससि एमएससि पिएइचडि नैबेफोरबादि कर्सआ थायो थ' बे कर्सफ्रा बे इनस्टिट्युटआवहाय जुदि थायोब्ला मा आरोबाव क्राइटेरिया थाबावनांगौ मा बे कलेजावहाय एफिलेटेड थाबावनांगौ बेफोरनो जाहैबाय बे कलेजफ्रा इण्डियान नार्सिं काउन्सिलनि आन्डाराव बा स्टेट नार्सिं काउन्सिलनि आन्डारावहाय एफिलेटेड दंना गैया बेफोरखौ जोङो मोजाङै जोङो गावबा गाव जोंखौ सोरबाफोर साजेसन होग्रा गैयाब्लाबोनो जों दिनै गाबोन गुगोलखौहाय मबाइल फनखौथ' बयबो बाहायो नालाय इन्टारनेटखौहाय थ' गुगोलफ्रावहाय सार्च खालामनानै नायनो हागोन इण्डियान नार्सिं काउन्सिलनि वेबसाइटफ्राव
थांनानैहाय बे कलेजफोरनि नामफोरखौहाय सार्च खालामना नायनो हागोन जे बे कोर्स माने एएनएम कोर्स खालामनो नायदों जीएनएम कोर्स खालामनो नायदों बे इनस्टिट्यूटनि नामा इण्डियान नार्सिं काउन्सिलनि आन्डाराव दंना गैया स्टेट नार्सिं काउन्सिलनि आन्डाराव दंना गैया नैबेफोरखौहाय गासैखौबो दिनै गाबोन डिटेल्सआवहाय सार्च खालामनानैहाय नायजायो गोबां फेक इनस्टिट्यूटफ्रा मा खालामो दिनै गाबोन 6 मान्थनि बोसोरसेनि नैबेफोरबादि ट्रेनिं माने स्टुडेन्टफोरखौहाय लांनानैहाय बेफोरबादि ट्रेनिं होहोदलाबायो ओमफ्रायहाय लास्टावहाय बिसोरनि सार्टिफिकेटफ्राबो कोनो भ्यालिड जाया कोनो जायगाफ्रावहाय बिसोरो खामानि मोना नैबेफोर जाबाय वेस्ट अफ टाइम आरो वेस्ट अफ मानि बिमा बिफानि जा एसे 6,000 7,000 बाबो बेबोथ' थाखा ना गोरिब गैजायिफोरनि थाखाय बे 6,000 7,000 थाखाखौ खामायनो थाखायबो बिराद खस्थ' नाथाय बेयो 6 मास आरो बोसोरसे जे ओरैनो कोर्स होदलाबायो नालाय नार्सिं कोर्स होननानैहाय थ' बेफोरो हले बे भ्यालिड नार्सिं कोर्स नङा दै मानोना भ्यालिड नार्सिं कोर्स जानोब्ला बेयावहाय एएनएम जीएनएम पोस्ट बिएससि बिएससि एमएससि पिएचडि नैबेफोरबादि डिग्री थायो आरो बेफोरबादि डिप्ल'मा एबा डिग्री बेफोरबादि जायफ्रा बेफोरबादि एएनएम जीएनएम बिएससि पोस्ट बिएससि एमएससि पिएचडि बेफोरबादि खालामो बिसोरो नार्सिं काउन्सिलनिफ्राय रेजिस्टार्ड नाम्बार मोनो दै फरायखांनायनि उनाव गासैबो मार्कशीटफोरखौ लानानैहाय नार्सिं काउन्सिलावहाय जेब्ला एप्लाइ खालामो नार्सिं काउन्सिलनिफ्राय रेजिस्ट्रेसन मोनो नैबेफोरबादि आरो खिन्थु जायफ्रा नैबे ओरैनो 6 मान्थनि कोर्स खालामनो सार्टिफिकेटनि उनावहायबानो बेफोरो कोनो भ्यालिडिटि गैया सिगांहायथ' आवगायहाय माने ओरैनो आया मासिफोरनि खामानि होनजायो एबा नार्सफोरनि एसिस्टेन्ट हिसाबैहाय बिसोरखौ लायोमोन खामानियाव खिन्थु दिनै गाबोन हले फरायग्रा गथ'फोरनि संख्याया बांबाय थ' बिनि थाखायनो दिनै गाबोन प्राइभेट इनस्टिट्यूट माने प्राइभेट हस्पिटालफ्रावबो माल्टि स्पेशलिटि हस्पिटालफ्रावबो दायो बेफोरबादि ओरैनो कोर्स खालामलाबायनायफोरखौ लानो नागिरला ओरैबादि खम सेलारि होयो आरो बिसोरनि थाखायहाय जे सोलिनो थाखाय गोब्राब जायो थ' बेफोरबादि कोर्सफोरखौहाय जानला मेनला खालामलाबायनानै जेबो लाब गैया बिनि थाखायनो जुदि फरायनो गोसोब्ला थारैनो नार्सिं प्रफेसनखौ जुदि चुज खालामनो गोसोब्ला फंबाय आरो बिनानावफोर नोंसोरो मोजाङैहाय इण्डियान नार्सिं काउन्सिलनि आन्डारावहाय जाय नार्सिं कोर्सफ्रा एफिलेटेड बेफोरबादि कोर्सफोरखौहाय खालाम आरो एडमिशन लानायनि सिगां इनस्टिट्यूटफोरखौहाय मोजाङै सार्च खालामनानैहाय नायग्रो मोजाङैहाय मानसिफोरनाव गाव जुदि रोंस'वाब्ला गुबुन जायफ्रा गोरों बेफोरनिफ्राय साजेसन ला मोजाङै गाइड ला ओमफ्रायसो थां आरो मानोना दिनै गाबोन बिराद फेक इनस्टिट्यूट जाखाबाय आरो बेफोरबादि जानला मेनला सार्टिफिकेटल' होनाय एबा 6 मासनि ओरैनो कोर्स खालामहोनाय बेफोरबादि कोर्सजोंहाय जेबो खामानि प्राइभेटावबो मोननो मुस्किल गभर्नमेन्टआवथ' बियो भ्यालिडानो नंखा गभर्नमेन्ट जब मोननायनि कोनो भाबे चान्सेस गैया बेनिखायनो जायफ्रा नार्सिं प्रफेसनखौहाय चुज खालामनो गोसो नोंसोरो फंबाय आरो बिनानावफोर क्लास 12नि एग्जाम जाखांनायनि उनावहाय गभर्नमेन्टनि थ्रुनिफ्रायबो फरायनायनि थाखायहाय फर्म फिलआप जायो आरोना थ' बेवहाय गभर्नमेन्टआ स्टुडेन्टफोरखौहाय फ्रि अफ कस्ट फोरोङो थ' बेफोरनि थाखायबो फर्म फिलआप खालामनो हागोन आरो जायफ्रा प्राइभेटआव फरायहैनो गोसो प्राइभेटनि थाखायहायब्ला नोङो मोजां इनस्टिट्यूटफोरखौहाय सिलेक्ट खालामनानैहाय बे समावहाय थांनो हागोन दायो प्राइभेट इनस्टिट्यूटफ्रावथ' कोर्सफ्रा बिरादनोसै बिराद बुरजा बुरजा एमाउन्ट लासै आरोना जोंनि समावहाय एसे खममोन नाथाय दिनैनि दिनावहाय दायो बिराद एमाउन्ट लासै आरो प्राइभेट इनस्टिट्यूटफ्रावहाय थ' जायफ्रा फरायनो गोसो थ' नोंथांमोना सिगांनिफ्रायनो गाव गावनि फिसाफोरखौ जुदि फोरोंनो थाखाय गोसोब्ला एसे एनै खस्थ'थ' लाखानांगोन आरो माखासे मानि इनस्टिट्यूटफ्रावहाय एसे लननो मा होनो बेफोरबादिजोंहाय फरायनायनि फोरोंनायनि सुबिदाफोरखौ होयो थ' बिनि थाखायनो नोंथांमोना बेफोर गासैबो इनफरमेसनखौहाय लानानैहायसो फराय होनबा गासैबो मोजां जागोन भबिष्यतनावहायबो मोजां जुदि गभर्नमेन्ट दिनै गाबोनथ' गभर्नमेन्ट सार्भिसावहाय मोननो थाखाय बिराद खस्थ'सै आरोना सरकारि साख्रियानो मोननो मुस्किल जाबाय पार्मानेन्ट जब होननायखौनो लाले आरो सरकारा दा बिराद चालाकसै
माने मानसिफोरखौहाय पार्मानेन्ट सासे पार्मानेन्ट स्टाफनि जा सेलारि कन्ट्राक्चुअल स्टाफ लायोब्ला बेयावहाय सासे पार्मानेन्ट स्टाफनि सेलारिजोंहाय साथाम साब्रैखौ बिसोरो फिसिनो हायो आरोना थ' बिनि थाखायनो बेसिरभाग बांसिनानो दिनै गाबोन गभर्नमेन्टआ मा खालामसै कन्ट्राक्चुअलावल' लासै आरो स्टाफफोरखौहाय पार्मानेन्ट स्टाफ लानो नागिरला थाखायनो प्राइभेट इनस्टिटिउटफ्रावबो जुदि नार्सिं फरायोब्ला मोजां अपरचुनिटिफ्रा मोजां माने ओरैनो बेकारथ' जानाय नङा फरायनायनि उनाव बेकार जिरायनानै थानाय नङा मानोना नार्सिं प्रफेसना ओरैबायदि मोनसे प्रफेसन जायहा जोंनि इन्डियाआवबानो नङा इन्डियाआवबानो भ्यालिड नङा बियो जों जुदि इन्डियाआव फरायनानैहाय बाहेराव बिदेशफ्रावहाय जुदि मावहैनो गोसोब्लाबो बाहेरावहायबो एब्रडनावहायबो थांनो हायो आरोना थ' नै बेफोरबायदि अपरचुनिटि दं बिनि थाखायनो नार्सिंआ मोनसे बिरादनो मोजां नबेल मोनसे प्रफेसन थ' एज ए हेल्थ वार्कार आं नोंथांमोननिसिम आंनि बे गोरलै इनफरमेसनखौ होबाय आं आसा खालामदों नोंथांमोननि थाखायहाय बियो हेल्पफुल जागोन होननानै दिनैनि बे भिडिअ'आ एसेनोसै लाभ इउ अल सी इउ इन द नेक्स्ट भिडिअ बाय